राहुला आंनियाव बोरै निमाहा बिदों बुंबा बुंना लानानै आंखौ बेफोरबायदि दा साला सरि होननानै निमाहा बिसोगारदों। आंलाय न'आवसो थांगोन होनना सानमारदोंमोन दे। नाथाय राहुला आंखौ ओरैबायदि निमाहा बिदों माने बोरैबा मोनदों आङो। नंमारगौ बियो सोरखौबा रागा जोंमारदोंमोन खोना, बिनिखायनो आंनि सायाव रागाखौ एसे दिन्थिदोंमोन। दासो गोसोखौनो स्रां मोनबाय आङो राहुला निमाहा बिनायखाय। नङाबाथ'बा ओरैबायदि दुखु मोनना दङमोन आङो। मोखांखौनो दिन्थिनो हानाय नङामोन आङो बियो जुदि आंनाव निमाहा बियामोनबा। दे जालांबाय आरो बेफोरखौनो सानबाय थाना लाब गैया। जेखि जाया आंनाव निमाहा बिदोंथ' एसेबां मोजाङै बिदों। आरो बेलेगा बेलेग, दा राहुला आंनि बयफ्रेन्ड। आं राहुलखौ मोजां मोनो। राहुला आंखौ मोजां मोनना मोना आं मिथिया, नाथाय आं राहुलखौ जोबोद मोजां मोनमारो। राहुला आंखौ मोजां मोनमारना मोनमारा? टेंशन लाखाथिया मा बुंबावनो। हे भगबान इसोर, अन्नानै आङो सानिफ्राय 1 कोटि नङाबा 2 कोटिसो फैसा गारना हरनाय। प्लिज भगबान प्लिज, लाफाथिखौ एसे नायहरब्रा भगबान, एसेबो अनथारा दे। अन्नानै 1 कोटि नङाबा 2 कोटि फैसा गारना हरदो दे। 2 कोटिखौ हरनो बादोंबाबो 1 कोटिखौ हरथार भगबान इसोर, प्लिज अन्नानै प्लिज। नों मानसिखौनो भगबान इसोर आंनाव फैसा गैथारा जादों। आं बेसेबा टेनसनलै, बेसेबा टेनसनाव दङ। नोंलाय माथो मिथिखागौआनो, सानिफ्राय गावगायानो नुबाय थायो, थेवब्लाबो एसेबो हेल्प खालामा। दा आङो बुंबाय सानिफ्राय 1 कोटि नङाबा 2 कोटि फैसा गारना हर होननानै, गैया हरा दाबो। बालि अबाव हरनो, नै दाहालागै गारना होआखै। आं नेबायसो दंमोन हरगोन होननानै। खर'आ गुदुं जाफ्लेजोब्बायलै, फारसेथिंजाय ओरैनो गरमखा आरो बांद्राय गुदुं जाबायलै आंनि खर'आ। मबाइल नांगौ आंनो, मबाइल नांगौ, एप्पल मबाइल नांगौ आंनो, एप्पल। दा बायसेयाव आं जुदि एप्पल मबाइल बायनो मोनोना, बे आंनि मबाइल बोरायखौ ओरैबायदि मानि टुक्रा टुक्रि खालामजोबगोन ना। मा खालामबावनो, जेबो लामायानो गैला आंहा। मोनसे आइडिया फैदोंलै आंनि खर' माथायाव। आइनि फैसा दोननायखौथ' आं मिन्थिखागौलै, सानफ्रोमबो 100 200 बेफोरबायदि खाबाय थागोन र' खरा। बेनिफ्राय मबाइल बायगोन। आब' मा जाखो दावथेब? आंखौ दावथेब होनना बुंनाङा दै। नोङो ओंखाम जानानै थोरसिखौबो सुवाखै आरो नानि सुफोरखौबो बेफोरबायदिनो दोनदों। आंखौ जाया बेसेबा रायदों मिथिगौना, आं जाखोन्दा खावाय थोरसि होननानै। मोनसेबा मा टेनसन जादों आंसो मिथिगौ। नों आरो साला गंसे थोरसि सुनो मोननायखौनो एसेबां बुखि फैदों। नोंलाय होनबालाय माथो गावनि जाखोन्दा खालाय गंसेल' थोरसिखौनो सुना दोनाखै? पुचको सिरि थानोबा थादे, मानसियाबा ओरैनो खर'आ मिथा रुथिगासिनो। बेनिफ्राय खोबसो साला आंसो रायजाबाय थायो नोंनि थाखाय। मा फुसु फासालाय पुचको, जेबो नङा। नै बेनो जोंफोरनि न'आ। जमुना, जमुना, नै आगैमोना मोनफैबाय। आगैमोना मोनफैबाय, दे फै न' सिङाव फै। जमुना आब', ओंखामफोरा मोनबायना मोनाखैलै? बेदरफोरा मोनबायना मोनाखै? एकदम उखैसोबायलै। मोनबाय दे मोनबायबालाय खुरदो होमबा आब'। जागोन दे। नापे आरो गुमा खफ्रि फै, सिगाङावनो आथिं आखाइ सुहैग्रोनि। बेसेबा गोजाननिफ्राय फैदोंना, आखाइ आथिं सुनांगौ, बेफोरबायदि न'आ हाबनाङा। होमबालाय दंखलालाय अबाव? दे होमबालाय जमुना आब', ओंखामा खुरै थां, जोंफोरा आथिं आखाइ सुनानै ग्रोब जाखानोसै। दे जागोन दे आगै। सुदो आइ, दंखला बैजा। माथो गुमा खफ्रिया लाजिथारा। आंखौ दिनैहालागि लोगोखौनो मोनफेराखै, थेवब्लाबो आंनाव फैनाय लोगो लोगोनो ओंखाम बिखादों। बा ना मानसियानो बिदिसोखा। सोरबा सोरबि आरो बेफोरबायदि थायो, लाजिया, एकदिनाबाबो रावखौबो लाजिखाया। बे गुमा खफ्रियाबो बेफोरबायदिनो खोना। ओमफ्राय माथो बेग गिदिरबो लाबोखादों।
जुदि सप्तासेल'सो थागोनबालाय मानोथ' एसेबां गिदिर बेग लाबोखो? आरो बे गुमा खफ्रिया जेरैबायदि आं थाबाय थासिगोन रोखोमसो मोनबायलै जोंहानियाव। बिसोर सानैया जोंहानि न'आव थाबाय थाबा आं थानोनो मोजां मोननाय नङालै। आइजोमोना गथ'फोरा मोनफैबायना? औ आफा मोनफैबाय, नै दानि बावसो मोनफैदों। ओमफ्राय आफा आं नोंनियाव मोनसे बाथ्रा सोंनि। बिसोरो जोंहानि न'आव खैदिनसो थागोन? माथो बेग गिदिरथार लाबोदों। मा मोनथिगौ दा? थाथो आरो जैदिन थायो थाथोंसै माथो जागोनखाय। दा बिसोरो नोंनिनो फंबाय बिनानाव जाबाय, माथो जागोनखाय थाबालाय। आरो थाबाबोलाय मा जागोनखाय, बिदिनो गावनि फंबाय बिनानाव साननानै अनलायनानै थाबानो जाबाय। दा आङो बिसोरनि बिमाखौ लाबोबायना, आरो बिमा नालाय फैबाय थाखागोन। बिमायाबोलाय गावनि फिसाफोरखौ थाफैबालाय अबावथ' गाज्रि मोननो, जेमानबाबो बिमा। दे जिखि जाया नोङो जेबो साननाङा आइजोमोना, अनज्लायनानै थाबानो जाबाय। औ दे जागोन दे आफा। अबयसे आफायाबो थिग बाथ्राखौनो बुंदों। दा बिसोरनि बिमाखौनो आफाया हाबा खालामबाय नालाय, दा बिसोरबो फिसाला फिसाजो नालाय फैखागोन। आरो आइयाबो बिमा नालाय अबावलाय गारनो हानो। बिसोरबो बिमानि अनगा थानो हाया, आरो आइयाबो बिसोरनि अनगा थानो हाया, गथ'फोरनि अनगा गोसोखांबाय थायो। आरो बिबथै आरो बिमादैयाबो बोरैबाथारनो, खामानिबो मावनो होसोयोनो, आरो जेबो मोनजानो नागिरानो। बै बाथोन दालि गोदै लाव लाव बेफोरजोंनो जाबाय थानांगौ जायोनो। दा आरो आइयाबो बिमा नालाय बेफोरखौनो सिन्थाबाय थायो। दे थायोबालाय थाथोंसै दे, आरो बिदिनो अनज्लायना थानांसिगोन, माथो खालामबावनो आरो। आफायाबो आइखौ लाबोबाय जाहाथे। आयौ आंखौ ओंखामखौनो होनाया बावनासो दङमोन खुरैनि र'। बरिया गोथावथार टेस्टि। बा नापे जमुनाबो मा एसे गोथाव संनो रोंगौलै। औ बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बेदर मोनजाबायलै। बा बिराद सान्ति मोनबाय आं दिनैसो। ओंखामखौनो आं दिनै थोरसिनै थोरसिथाम जाखागोन। आरो आइनि बेदर भागोखौबो जोंफोरनो होनांगोन बियो। गावगाया जाबाय थायोना, जोंफोर मोनजानो थाङा, बिनि भागोखौ माने होनांगोन बियो जोंफोरनो। औ नंगौथ' आरो जोंफोर इमान गोबावनि उनावसो दिनै मोनजादों। दालियाबो बा बेफोरबायदिसो गोथाव जानांगौ। जोंनाव ओरैबायदि दै लाव लाव भगबान, नावसो सालायनो लुबैयो आङो। ओंलै थाफैबासो मोनथिगोनथ' साला बांद्राय खेफ्रा दिन्थिबाय थानायफोरा। बेयावथ' बाथोनजोंबाबो ओंखाम मोनजादों, जमरा जानायाव ओंखामबो मोनजानाय नङा खोना। सोर मोनथिगौ दा? आगैमोननो ओंखाम ओंख्रि नांगौ ना? लाबो आब' लाबोजोब, ओंखामबो लाबो ओंख्रिबो लाबो, आरो दङबा बेदरबो लाबो दे आब'। दे जागोन दे आब'। आंनोबो लाबो दे। औ दे सानैनोबो लाबोगोन दे। गोथावथार जादोंलै जमुना आब', नों मा एसेबां ओंखाम ओंख्रि संनो रोंगौब्रा। ए गोथाव जादों आगै, दे जा र' आङो ओंखाम ओंख्रि लाबोबावनि र'। दे जा आइ जा। आबा दे, गोथाव जादोंना? औ आयै बिराद गोथाव जाथारदोंलै, जमुनाबो मा एसे गोथाव संनो रोंगौ। औ गोथाव संनो रोंगौथ' र', आंनिख्रुइबो बांसिन। ओंखाम नांगौबा? ओंखामबो नांगौ, दालिबो नांगौ, बेदरबो नांगौ, गासैखौबो लाबोजोबनो होदों। आयै एसेबां गोबावनि उनाव दिनैसो बेदर मोनजादों, बिराद सान्ति मोनलायदों आं मोनजानानै। आयै आंबो। दे जा फिसाफोर जा। आयै दिनै नों खिन्थु जानाङा दे, जाबाबो दरसेबा दरनैल' जा, नोंनि भागोखौ मानि जागोन जों दिनै। मानो होनबा नोङो जाबाय थायोना। आयु गखायसो देहाय दे जागोन दे। आइजोमोना दे ओंखाम ओंख्रि एसे लाबोनाय, बेदरखौबो लाबोनाय एसे, नांगौनो गोथाव मोनसोदोंनो नोंनि संनायखौ। नै आयै लांगासिनो र'। आइ गायदे फैथ'आ नामा न'आव? थांगोन र' आयै थांगोन। माबा बिबारि आब'आ साननैसो थाबावनो होबावबायलै, आं थांनो नागिरदोंमोन। माबा बिसाबो रावबो गैलाना, हारसिं लांदां मोनोनो, ओमफ्राय आंखौ सप्तासेसो थानो होबावदों। ए बिथिंजाय आरो आंबो हारसिं मोनगासिनो। नोंसा आदायाबो थांबायना? आफाया न'आव फैला नामा एबार? फैथ'आनो आइ। र' सप्तासे थाथारनि, नङाबा आंखौ अबावबा गाज्रि मोनगोन ना बिबार आब'आ। टुनटुलुमोनजोंनो था आरो नोंहा, टुनटुलुमोनजों रायज्लायबाय था। माबा टुनटुलुनि माथो खोनागौमोनलै आयै, देनाय खेबसे मबाइलखौ होनाय, गाबनो होनाय बेखौ। गाबनो होबानो गाबगोन आरो बियो। टुनटुलु होनबानो दानो गाबगोन बियो, मिथिगौ। थांनाय है नै फनखौ।
हैनि र' टुनटुलु टुनटुलु दे अबावथ' दाबो मोनायाखै नामा र' नै बुं दे हेलौ टुनटुलु महाराजा मा खालामदों अ नङा महारानिसो देलाय आं हेलौ होननाय लोगो लोगो आं माथो होनाय लोगो लोगोनो अवे गाबदोंना नुदोंना माथो होदोंना आंखौ नुदो आं ट्रेनिं होनाय ना आं ट्रेनिं होनाय ट्रेनिं होनायाव रोङा जानो बियो बुजि मोना जानो टुनटुलु नोङो माबा दे सानसे थावाव नोङो आइजों था दे मोजाङै आङो सप्तासे थानानै थांगोन मोजाङै था दे गिनाय मोनो मोनथिगौना टुनटुलु सिगां जाबाय एबार नोंखौ आं गोमानो होला टुनटुलु जाबाय दे दानियाबा मोजाङै था दे दानिया फनखौ आइनो होदो हे जाम्बि फनखौ आंसो लादोंहाय माबा बियो फन लानो रोंगौ नामा फन हमनो बावदोंमोनलै आङो माबा सम टुनटुलुखौ मानसि रोखोमसो मोनलायलाङोहाय आङो दे नोंबो मोजाङै था ओंखाम संहैनोसै र' आङो दे टुनटुलुखौ नायबाय थादे आयै दे जागोन दे नोङो टेनसन खालामबाय थानाङा आरो बेखौनो टेनसन जायोब्रा आयै टेनसन जायो मानो होनबा टुनटुलानो आंनि बेस्ट फ्रेन्ड नालाय दे जागोन दे मोजाङै नायबाय थागोन दे आङो दे अब्लालाय टाटा बाय बाय दोनथ' दे गायदे आगै हारसिंनो जिरायफैबाय थादों नोङो न'आव फन खालामदोंमोनलै आब' आइजोंबो रायज्लायबाय टुनटुलुजोंबो रायज्लायबाय टुनटुलुजोंबो रायज्लायलायदों बा टुनटुलाबो रायज्लायनो रोंलायगौ नामा रायज्लायनायाथ' जोंफोर मानसि बायदि रोङा रायज्लायनो थेवब्लाबो आरो अवे बेफोरबायदि बुङो आरो माने बुजि मोनो आरो आं ट्रेनिं होदोंना उन्दैनिफ्रायनो बेखौ आब' माने टुनटुलुआ खेबसे गोमाबायना आब' बेनिफ्रायनो मार गिग्रा जादों आं आइखौ मोजाङै नायबाय थानो होदों र' दाथ' नोंसा मादैयाबो हारसिंसो दं न'आव थेवब्ला थानो हायोलै जेबो नङा बुरै जाबायना बिमा जाबाय सिख्ला मानसिफोरासो हारसिं थाथावा दा बियो बिमा जाबाय नालाय बुरिबाय बेनिखायनो बारा जेबो मोनला बियो गिनायबो मोनला थेवब्लाबो हारसिं मोनो खोना लांदां नों गैयाबा मोनो मोननाया दे साननैसो थाथारबावदो आरो जागोन दे बिबारि आब'